खुलुमबाय सानजारि थान्दैनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। जोंनि सानजारि थान्दैनि मोनसे हान्जाया दिनै दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय हालामनि माइदांस्रि मुंनि गामियाव मानगोनां दिपुराम बर' सारनि न'आव। दिपुराम बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि बयजोंबो सिनायजानाय सासे मोजां सेरजा दामगिरि लोगोसे सेरजानि फोरोंगिरि। जों नैबे बाथ्राखौ मख'नानै जोङो गोग्गानांगोन जे धेमाजि जिल्लानि नायल' जाल' सासेल' सेरजा दामनो फोरोंगिरि होननानै बुङोब्ला जों दिपुराम बर' बिथांखौनो जों बुंनांगोन। जों दिनै बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथा मोन्थिनानै लानो नाजागोन। बिथाङा सिगांनिफ्रायनो दिनैसिम सेरजा दामबोदों आरो सेरजानि सोलोंथाइ होबोदों, सेरजा दामनो फोरोंबोदों। दा बिथाङा गावनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै माबायदि दिनैनि थासारिसिम बिथाङा सफैखो बेनि सोमोन्दै जों बिथांनिफ्राय मोन्थिनानै लागोन आरो बिथाङा गावनि सेरजा दामनाय बे केरियारखौ लानानै इयुनाव मा थांखि दङ जों बेनि सोमोन्दैबो जों बिथांनिफ्राय जों मोन्थिनानै लानो नाजागोन। गिबियावनो जोंनि सानजारि थान्दैनि जानानै नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांनि बेसेन गोसा हाबाफोरखौ दोन्थ'नानैब्लाबो जोंनो दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। गिबियाव सानजारि थान्दै चेनेलसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननाय बावहरबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनाय थाबाय। दा खोथाया जाहैबाय जायखिजाया बबेबा साक्सेस जानोबाथाय बा देरहासार जानोबाथाय जागायनायनिफ्रायथ' गोबां जेंना सौसिबोनां जाखायो। बेबायदिनो गोबां जेंना आंखौ सौसिबोदों। माखासे खोमसि फोथायनायाबो आंखौ जार्लायाव खोलैबोदोंमोन। नाथाय बै खोमसि फोथायनायखौ आं नेवसिनानै थांखि दं जिहेथु आं मोजां मोनो जिहेथु हिसाबै सोरनिबा नेवसिनाय, सोरनिबा बोराबनाय, सोरनिबा सोंखारिनायखौ नागारनानै नेवसिनानै आं नाजाथाबबोदों आरो दा नैबे अबस्थायाव दङ आरो गोबां दुखु दाहानि गेजेरजों फैदों आङो जेंना जाबोरनिफ्राय सौसिबोनो गोनां जादों। गोबां दं बुंनो फोजोबनो हाया। नोंथाङा नोंथांनि बे सेरजा दामनाय बे हाबाखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन? बेखौथ' दा फ्राय जा न'खरफोराव आदामोना न'खर फरियालाव जेनेबा हारिमुखौ मोजां मोननाय एसे गोरबो दंखायोमोन बा आं नुबोदोंमोन सिफुं दामनाय, मेथाइ खननाय आरो बेखौ नुनानै आंनावबो बे थुलुंगाया सोमजिखांदों। आरो फ्राय बोसोर बा 10 बोसोर बैसोनिफ्राय आं बेखौ दामनो थुलुंगा मोनबोदों आरो दासिम सोलोंगासिनो दङ। आबुं महर होनो हायाखै। नोंथाङा नोंथांनि बे सेरजा दामनाय केरियारखौ लानानै इयुनाव मा थांखि दं? नोंथाङा गोबां समनिफ्रायनो खस्थ' खालामनानै दिनै नैबे थासारिसिम सफैनो हाबाय। दा नोंथाङा इयुनाव बे सेरजा दामनाय हाबाखौ लानानै मा थांखि दं? थांखियाथ' बेनो जायखिजाया बबेबा मोनसे हाबाफारियाव थांखि थाखायो। थांखिया जाहैबाय आं सासे बर' फिसा हिसाबै बर'नि हारिमुखौ आं सिगां अनसायग्रोनांगोन। जुदि आं हारिमुखौ मोजां मोनो आरो हारिमुखौ मोजां मोननायनि थाखायनो आं आसलथे बे सेरजा सिफुंखौ दामनो आखायाव लाबोदों। थांखिया बेनो थांना थानाय समाव साफ्रोम सुबुङानो गावबा गाव हारिनि न'खरनि मावनो गोनां हाबाफारि थायो। बे हिसाबै आंहा जेबो गासैखौबोथ' हाया। हारिमुखौ सिबिनायनि गेजेरजों गावनि दामजुखौ फोथांना लाखिनो हागोन नामा, उन जोलैनो सोलोंथाइ होलांनो हागोन नामा सेरजानि सायाव, बेखौ लानानै आं नांथाबबोदों। आरो थांखिया बेनो उन जोलै सोरजिलांनाय आरो बहाय आंहा जेबो थांखिया जेबो गैया। मा मोननांगौ, सोरबा बाख्नायनांगौ, बान्था मोननांगौ, आंहा बे थांखि गैया। आं मोजां मोनो, आं दामो, बेनोल' आरो। आथिखालाव जोङो गामि गामि ओनसोल नायोब्ला गोबां खाम दामनो गोरों, हारमुनि दामनो गोरों सुबुंफोर जों नागिरनानै मोननाय जायो। नाथाय सेरजा दामनो गोरों आरो सिफुं सुनो गोरों जोङो जोबोद खम मोननाय जायो आरोखि। माने खादासे मैगंनि गेजेराव थाइसे बानलु थानाय होननायफोरबायदि जोङो बिराद खम मानसि सेरजा दामग्रा, सिफुं सुग्रा जों मानसि मोननाय जायो। दा बे नोजोरखौ नायोब्ला नोंथाङा सानो नामा जे जोंनि बे सेरजा दामनाय, सिफुं सुनाया सानसे समाव गोमालांगोन? दा खोथायाथ' साननो गोनां, फिननाय होनोसो गोब्राब। खोथाया जाहैबाय जों जुदि गावनि हारिमुखौ जुदि मोजां मोनमारोब्ला, बाख्नायनो गोसो दंमारोब्ला, फोथांनो नाजायोब्ला जोंनि जायफ्रा गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोना गाव हायाबाबो उन जोलैखौ सोलोंथाइ होनायनि जुदि हाबाफारि लायोबा जोंनि सेरजा सिफुं दामनाय जेखौ बुस्थुआनो हारिमुनि जेबो बुस्थुआनो थालांनाय नङा, थैनाय नङा। बेखौनो दा जोंनाव
गुरुत्त' होयैनि थाखाय थारमाने मोजां गोरोंसाफोरखौ लानानै कर्स होनो थाखाय थारमाने दिनै गोमालांनायखौ नुदों। नाथाय आं सानो गोमालांनाय नङा। आरो खोथाया जाहैबाय जोंनि मानसिफ्रा सुबुंफ्रा उन जोलैफ्रा मोनसे खोमसि फोथायनाय मोनबोबाय थादों। हारम'नियाम एबा सिफुं सेरजा दामबाथाय दुखिया जायो बेबायदिफोरा आरो बेफोर बांसावनाय आरो। नाथाय जों नुनो मोन्दों जों गावनि हारिमुखौ जाथिखौ मोजां मोनोब्ला जों हारिमुखौ मोजां मोननांगोन, गासैखौबो मोजां मोननांगोन आरो बेखौ फोथांनायनि हाबाफारिखौ जोंनि गोरोंसा बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना इस्टाब्लिस सुबुंफ्रा आसि थुनानै लामा दिन्थिनानै खाबु होयोबाथाय थांना थागोन। जोंनि नैबे दामनाय देनाय हारिमुवा थारैनो जोबोद गोनां आरो सेरजा आरो सिफुङा जोंनि बर'नि हारिमुजों गोथौ सोमोन्दो दङ। दा बे हिसाबै जों बेखौ हमथानानै लाखिनाया जों साफ्रोमबो बर'फोरनि मावनांगौ बिबान, लोगोसे सरकारनिबो। दा जोंनि बे सेरजानि जिथु दामनाय देनाय हारिमु आरो सिफुं सुनाय जिथु हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनोब्ला सरकारा मा मा हाबाफारि लानांगोन, सरकारा मा मावनो हायो बेनि सायाव नोंथाङा बेनि सायाव मा फोरमायनो सानो? दा खोथायाथ' बेफोर फिननायाबो ओरैनो गोरलैबो नङा, गोराबो नङा। खोथाया जाहैबाय जोंनि जायफ्रा जों दाबो जोंहा गाव सरकार दानो हानाय, सरकारजों लोगो जाफानाय माखासे मिनिस्टारफोर दं, एम एल ए मिनिस्टारफोर दङ आरो लोगोसे जोंहा माखासे पावारफुल मानसि दं। बिथांमोना सरकारा माखासे अपसन दंखायो मोनफ्रोम बिथिङावबो मदद होनायनि, नायसननानै बुथुमनानै नायदिंनानै बिजिरनानै जुदि हाबाफारि लायोबाथाय जोंनि हारिमुवा, जायफ्रा हारिमुखौ अनसायग्रा बिथांमोना खाबु मोनगोन, लोगोसे हारिमुवा थांना थानायनि खामानि मावलांनायनि थुलुंगा मोनगोन होनना सानो। नाथाय बेवहायनो जोंनि गोरों गोरा बिथांमोना जायफोर पावाराव थानाय बिथांमोना आसि थुनानै बा लामाखौ देखायना होनांगोन आरो। दा जोंनि गेजेराव माखासे फोरबोफोर फैयोब्ला बा माखासे बेबायदिनो खुंथाइफोर फैयोब्ला जोंनि माहारियारि आफादफोर, गुबुन गुबुन जोंनि माखासे आफादफोर जायफोर NGO नङा होमबा, जोंनि हमनानै ला जोंनि माहारियारि आफादफोर, बिसोरो मावबादा लायो। नाथाय बिसोरनि मावबादाखौ जों फ्राय नुनो मोननाय जायो जे खाम दामनायनि मावबादा, मोसानायनि मावबादा, मेथाइ खननायनि मावबादा लानाय नुयो। खिन्थु सिफुं आरो सेरजानि जिथु मावबादा बेखौ जोबोद खम ओनसोलफोरावनो जों लानाय नुनो मोननाय जायो। दा बे बेलायाव नोंथाङा माबाफोर खावलायनो सानो नामा जे जोंनि माहारियारि आफादफोरखौबो बे सेरजा सिफुंनि बे जिथु दामनाय देनाय बेखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोनाबो माबा मोनसे एक्टिभिटि लाथों बा माबा मोनसे मावबादा लाथों, बेनि सायाव माबाफोर खावलायनो सानो नामा नोंथाङा? खोथाया जाहैबाय जोंनि गेजेराव फोरोंग्रा गैयामोन। हारिमुखौथ' मोजां मोनग्रा गासैबो मोजां मोनो, जाथि हिसाबै साफ्रोम सुबुङानो मोजां मोनो। नाथाय बिदिखौ लाखिनायनि हाबाफारिखौ जों नांगौबायदि मावबोनाय नुवाखै, सा सा मावनायसो नुदों आरो गुरुत्त' होनानै मावनाय नुवाखै। बे खोथाया जाहैबाय दा सेरजा दामनो सोलोंबा, सिफुं दामनो सोलोंबा नों मोजां सिफुं मोननांगोन, मोजां सेरजा मोननांगोन आरो सेरजा ओरैनोथ' मोना, माखासे नोङो गोरोंनि खाथियाव थांनांगोन आरो गोरोंनिफ्राय ओरैनो हरा, जाय बुस्थुआ बायनांगोन, फैसा थाखा खोथा थाबाय। आं सानो दाथ' जोंनि गेजेराव गोबां पावारफुल मानसि दङ, गभर्नमेन्टजों नांथाबनानै खामानि मावबाय थानाय दं। बिथांमोना जुदि फाइनान्स खालामनानै गामि गामि बायनानै होयोबा, थुलुंगा होयोबाथाय सेरजा सिफुङा थांना थागोन आरो उन जोलैया ओंखारगोन। खोथाया जाहैबाय जोंनि फरायसाफोराबो मोजां गाइड गैयैयाव आरो बेनि सोमोन्दै मोजाङै मिथियैयाव सानसे साननैयावनो रोंजानो लुबैनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बे खाम सिफुं सेरजाया थाबैनो रोंनाय बुस्थु नङा, हानाय बुस्थु नङा। हागोन, मोजां गुरु नांगोन, ABC फोरोंनो हानाय प्रिलिमिनारि नलेजखौ सोना होनो हायोबा, बुजियोबाथाय थाब रोंनो हागोन। दा जोङो गोदोनिफ्राय जोंनाव गुरु गैयामोन, फोरोंगुरु गैयामोन, जायजों जों ब्लाइन्डलि दामनानै जों दामा गोबां सम खाथायहरदों आरो बै समावनो जोंबो जुदि आं बायदियाबो बा आं बायदि गोबां सुबुङानो जुदि दिन्थिग्रा थानायबाथाय, आसि थुयै दिन्थिग्रा फोरोंग्रा थानायबाथाय बेनिख्रुइ आं साबसिन दामनो हागौमोन होननानै आं फोथायो आरो। नोंथाङा गोलाव सम दुखु खस्थ' सहायनायनि गेजेरजों सेरजा दामनो सोलोंबोबाय, सेरजानि सोलोंथाइ होबोबाय। बे गोलाव सम दुखु खस्थ' सहायनायनि गेजेराव नोंथाङा सरकारनिफ्राय बा सोरनिबाफ्राय बेबायदि माबाफोर अनसुंथाइ बा मददफोर मोनफेरदों नामा? दा बे अनसुंथाइ बा बान्था मोननाय मोननि सायाव बुंनांगोन, बान्था होनाबोथ' बुंजाला। जोंनि माखासे आंनि जा मावबाय थानायखौ नुनानै माखासेफोरा
मोजां मोननानै लोगो हमनानै लामा दिन्थिना होदोंमोन हिसाबै सरकारनिफ्राय मोननायाव बिदि मोनाखै बान्था हिसाबै मोनाखै आङो एसे सुंथानाय हिसाबै दा एमएससिनिफ्राय मोनसे समाव आं 10,000 मोनदों आरो लकडाउननि समाव जोंहा मानगोनां सर्बानन्द सन'वाल सारनि दिनाव एलपि अनुदान हिसाबै 50,000 होदोंमोन बे समाव आंबो मोनदों नाथाय बे मोननायाव आंनो जिल्ला परिषदनि दत्त सार होननाय दङ बिथाङा न'आव फैनानैनो आंनो बे खाबुखौ होदों बेनि अनगायै आंहा रावनिफ्राय जेबो बान्था मोनाखै सार्टिफिकेट आं गोबां मोनदों गोबां गेदेर गेदेर अनुस्थाननिफ्राय आं मोननो हादों नाथाय जोंनि बर'निफ्राय दासिमबो आं जेबो मोनथ'वाखै आरो मोननोबो आङो जग्यबो नङा होनना आं सानना लायो सिगांबो बुंबोबाय थादों आङो आरो बिदि खाबुबो गैथ'वा खोमा खाबु फैबा समासो मा खालामो बेखौसो आसायना दङ आरो आं जेबो मोननो लुबैनो थाखाय आङो सरसा खालामाखै आं मोजां मोनो हारिमुखौ मोजां मोनो आरो बेखौ फोथांना लाखिनो थाखाय आङो सासे सानै उन्दै सोरजिलांनो हायोबाथाय इयावनो आं गोजोनगोन आरो साबायखर थाबाय नोंथांनि माखासे बाथ्राखौ जोंनो फोरमायनायनि थाखाय दा जों नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ जों मिन्थिनो लुबैबावगोन जे सासे सुबुङा सेरजा दामनानै गावनि जिउ बा न'खर खुंलांनो हागोन ना हाया दा सेरजाल' नंला जायखिजाया दामजु बियो सिफुं जानो हागौ हारिमु जानो हागौ खाम जानो हागौ जायखिजाया बेबायदि दामजु दामनानै जोङो गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन ना हाया नोंथाङा सासे सेरजानि गोलाव समनिफ्राय सेरजा दामगिरि हिसाबै नोंथाङा गोबां एक्सपिरियेन्स दं दा बे हिसाबै नोंथाङा बेनि सायाव मा सानो मा फोरमायनो सानो खोथाया जाहैबाय थांना थानायनि लामाया मोनफ्रोम बिथिङानो थांना थानायनि लामा होनना आं फोथायो सानो आरो दा सेरजा दामनानै जे सिफुं दामनानै जे बा खाम दामनानै जे बा गेलेनानै जे जिउ लामाखौ दिहुननो हाया बे नङा थारमाने जों जानांगौ आसलथे पारफेक्ट जानांगौ आरो पारफेक्ट आबुं गियानि जानांगोन आरो रोंसार जानो हानांगोन अब्ला मोनफ्रोम बिथिंजोंनो जों थांना थानायनि लामाखौ दिहुननो हायो दा आंबो दा आंहाथ' जेबो गैया सेरजा सिफुं दामनानै आं गथ' गथायनि खरसाफोरखौ दिहुननो हादों लोगोसे एसे बाख्नायजानाय मोनबोदों लोगोसे न'खराव गथ' गथाय सुंथानायाव एसे खामानि होदों मदद होदों आरो बेनिख्रुइ साबसिन आं सिगां बे गुरुफोर मोननायबा फोरोंग्रा मोननायबाथाय बा एसे सिगाङावनो आं जुदि बेखौ नाजाबावनायबाथाय आं बेजों जानो हागौमोन होननानै आं फोथायनाय दङ आरो गोबां सुबुंफोरा दिनैहाय जायफोर मिउजिकजों जादों हारिमुजों जादों बिथांमोना साफा साफा एक्सपार्ट जानो हायोबाथाय जों जानो हायैनि खोथा गैया दुखिया जाया साबायखर थाबाय दा जोङो मोनसे बाथ्राखौ जों नोंथांनिफ्राय मोनथिनानै लानो लुबैबावगोन जे नोंथाङा बर'नि बे दामनाय देनाय बे हारिमुजों गोथौ मोनसे सोमोन्दो दङ दा सोमोन्दो थानाय हिसाबै नोंथाङा बर' हारिनि बे दामनाय देनायनि सायाव बे दामनाय देनाय हारिमुनि सायाव नोंथाङा गोथौ मोनसे नोजोर दङ दा जोंनि बे दामनाय देनाय बे सेरजा सिफुं बेनि जिथु जोंनि बे जिथु हारिमु बेखौ जौगाहोनो थाखाय बा जोंनि बे सेरजा जोंनि सिफुं बे दामनाय देनाय बेखौ जौगाहोनो थाखाय जे नोंथाङा आलादा फरायसालिफोरनि गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो नामा मोजां सोंनाय दा खोथाया जाहैबाय मोनफ्रोम बिथिंखौनो फोथांना लाखिनो थाखाय बेनि मोनसे फरायसालि नांगौआ गोनां आरो बेखौ जोंनि गोरों गोरा सुबुंफोरा दैदेनगिरि बिथांमोना बा गोहोआव थानाय सुबुंफोरा जों मदद होयोबा थांना थागोन आरो खालामनो हायो आरो गोनांथि दङ जुदि फर्मेलि फोरोंनो मोनाबाथाय दानि जुगाथ' फर्मेलि जुग नालाय खम समावनो रोंनो गोसो जायो टाइम पास खालामनो ब्लाइन्डलि सोलोंनानै टाइम बरबाद खालामनो गोसो जाया बे हिसाबै गावनि हारिमुखौ राव थुनलाइखौ फोथांना लाखिनोबा मोनफ्रोम बिथिंनिबो जोंनो इन्सट्राक्टर बायदि बा मोनसे फसंथान बायदि जोंनो गोनांथार दं आरो बेखौ जोंनि गोरों गोराफोरा गोहोगोरा सुबुंफोरा सानलायनानै थाबैनो खामानि मावोबाथाय मोजां जायो गासैनिबो मोजां जागोन साबायखर थाबाय नोंथांसिम बे समाव जोङो बिथांनिफ्राय बिथांनि सेरजा दामनाय बिथांनि गोदै देंखोजों सेरजा दामनाय बेखौ जोङो दान्दिसे खोनासंगोन आरो जोबनायाव जों माखासे बाथ्रा जों मोनथिबावनो नाजागोन नोंथांखौ सेरजाखौ दामनो थाखाय खावलायबाय नाजानि गोरोन्थि जानो हागौ निमाहा होदो
नायगिरि बिथांमोनखौ माबाफोर खावलायनो सानो नामा जे नोंथाङा सासे सेरजानि फोरोंगिरि दा बे हिसाबै जोंनि चेनेलनि गेजेरजों जोंनि नायगिरिफोरखौ माबाफोर खावलायनो सानो नामा? खावलायनायथ' खावलायनांगोन जुदि जों सासे बर' फिसा हिसाबै जों फार्स्ट टाइमाव जों गावखौ जोङो सिनायग्रोनांगोन आं सोर आंनि न'खरखौ सिनायग्रोनांगोन गामिखौबो मिथिनो नाजानांगोन आरो सासे बर' फिसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै बर'नि मोनफ्रोम बिथिंखौनो फोथांना लाखिनायाव जाहाथे आवगायबोयो अब्लासो जों गेरेमसा हारि दानायनि सिमाङा फैगोन। दा ओरैनो खुगाजों जों गेरेमसा हारि दानाय खोथा बुङो नाथाय जेरैबो जों आखा फाखा नङा सोरगिदिं आखा फाखा जुदि जोङो आखा फाखा गेरेमसा जानो हायोबासो जोङो हारिखौ गेरेमसा महर दानो हागोन होननानै आं सानो। आं लुबैगोन जायफ्रा जि रोंगौथि दङ बे रोंगौथिनि गेजेरजों हारिनि खामानि मावलांथो लोगोसे गासैखौबो मदद होलायथो हारिमु फोथांना लाखिनायाव हारिखौ फोथांना लाखिनायाव मदद होलायथो बेखौनो आं खावलायो। नोंथांसिम साबायखर थाबाय लोगोसे नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो दान्दिसे होनानैब्लाबो नोंथाङा जोंजों दिनै बेखिनि सावरायनायाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांनिसिम जोंनि सानजारि थान्दैनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। आंबो गोजोननाय बावबाय। साबायखर थाबाय। लोगोसे सानजारि थान्दै नायगिरि नोंथांमोनखौबो गासैखौबो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय लोगोसे फोसावनाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर सेरजा दामनो सोलोंनो गोसो दंब्ला बा सेरजा फोरोंथाइनि मावबादा जुदि लानो गोसो दंब्ला जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय हालामनि मायदांस्रि गामिनि दिपुराम बर' जाय बिथाङा दा समाव आंजों लोगोसे दङ बिथांखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। बिथांनि मबाइल नाम्बारखौ जोङो स्क्रिनाव होनाय जादों। नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामनानै बिथांजों कन्टेक्ट जानो हागोन। लोगोसे सेरजानि फोरोंथाइ बा सेरजानि सोलोंथाइखौ नोंथांमोना लानो हागोन। गोजोन्थों।